Tinin rawo IPFT by BJP jut सरकारनि लगेबो फाइमो बुक्ति गावसभा निवे फाइमो जों गसराम पारान गावसभानि जों CPM दाबो बखेबो आइन बि खेबो CPM नि बुपैलाम ब्रान्च काहा ब्रान्च नि LC सुहा LC नि बु सेक्रेटारि उनखे बु CPM नि या कारफाये IPFT हा फाया IPFT र कोनमिरा चिनि दल हा फाइदि हिम गावया खाकसांगे IPFT रो हा फाइमसि जोंखे बया खोंया उनखे आ फोसे तुइतुंनो तुंमाया तुइचावसे बात उपायो इंसा परिवार तो जों 4 परिवार काव इंसा भोटार 4 एक परिवार 4 भोटार ए आखे बये जों बो पार्टी नो से जों खाकसां बया जों बो पार्टी नो जों या रम फायो के तिनियो जे रो पारानि फोन तो त्रे जागानि फोन तो जे कुनो केहापो बो पार्टी हा सुया खौ तने राउन ले मा साइचों अब जे हाफाया खरफो चिनि बचिनि IPFT नो हाफायदि उंथो आं रिं मखे अच्छा